বিজেপি জাগানে তীব্র কথা মারা ফেলে রঙ খাবায় খুবই লাভ হবে বিজেপি জাগানে তীব্র কথা মারা রঙ খাবায় খুবই লাভ হবে তিনি অজাগো ফাইসক রাজ্যাক বিজেপিनि डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि मंडली वाइस प्रेसिडेंट चिनी दाकुक रंजित देव बर्मा बाई दाकुक धनी देव बर्मा बंगनी खरगनुनि लिडारशिप 19 फेमिलिनि 53 भोटार्स चिनी बुबाग्रानि टिप्रामो थावो बरक जयन खालायके बरकनो जों बेले खाबाय खुबायखे बुबाग्रानि जों बरकनो लामसगो जों अजागो 19 फेमिलिनि जे 53 भोटार्स माने अबंखा जेन्युइन और कोनो कारचुपि क्रै जे जायगायाव जों नुक जागो गोबां मा जायगायाव जयनिं खालायके हंखाय 7 जनानो हंखाय 700 जना खालायमाराव 30 जनानो हंखाय 300 जना खालायमाराव जों नुक जागो किन्तु जों जायगा जोंनि जेन्युइनलि नर्माल लिस्ट बरिविदिबो ते बरकर दिनि बर्तमान तबो दङ के आबनि बागै जों सारा त्रिपुरानि लुकरकनो सानानि मुसुंगो चिनि बुबाग्रानि लिडारशिप दिप्रासा तफा हामक्रायनि बागै बजे सामु खायतामनि आबनि बागै जों जत दिप्रासा बनो लगिरनाय नांगौ बेथिं गारासं खायका बरनो जों खाबाय खुबाय लामसगो फायनाय सालो शुधु सिमनाव सिमिया सारा त्रिपुरानो नम हाइजयिनिं प्रोग्राम सलिवि दङ हयतो जों बांलानि निउज पेपार रिविमानिया किन्तु जों चिनि जे त्रिपुरासा ससियेल मिडिया दङ जों बरनो बिसिति चिनि त्रिपुरासा लुकरकनो जों खुलुगिमान दङबाय चिनि मीडिया फ्रेंड्स रंनो बसं गले हामबाय मारियो नौ बिसिति चिनि जत त्रिपुरासा लुकरक चिनि बुबाग्रानि लगे जे फाइने रंनो जे खुलुगि दङनि आबन बागै नरनो बाइकले हामबाय मारियो ते चिनि बरं गनां ईएम एजुकेशन रविंद्र देव बर्मा ते चिनि ईएम पीडब्ल्यूडी ते आरडी रविंद्र देव बर्मा सफाइजार इंगे जों बिनि चिनि ताकु धनी ते रंजित देव बर्मा बरनो जों खाबाय खुबाय लामसो बरनो कोन ते मंडली वाइस प्रेसिडेंट हामबाय